लोगोफोर आङो दसे टाउनाव थांनो नागिरदों उदालगुरि टाउनाव मानोना आंहा गस्ला गांसे सुहोदों नालाय दा बेखौनो लायनो नागिरदों आरोना ओमफ्राय आं बेखौनो नोंथांमोननो एसे शेयार खालामनोसैलाय हौवाखौ नेगासिनो आङो दासिमबो जाया दासिमबो ओंखारखाङा जि गोबाव नेबाय आंनो ओंखारखांगुलायबाय जि देलायो जाबाय जाबायनो थ दासो दायो जों फैनानै दखान मोनफैबाय दायो 50 थाखानि थाव सोनोसै बुरजाबो सोनो हाया नालाय दुखिया ओंखायनो 50 थाखानि सोनायानो जागोन बे जि गरिब जाखादों नै सफैबाय आंहा गस्ला सिलाय होनाया बेयावनो सिलाय होदोंमोन नालाय Nó fitting. Món mà em nào sử dụng hết sự hợp này nè, đeo vào đó. Đeo vào đó thì đừng có mò đeo dính cả. Sau đây là cái gì này? Menase. गैया फुजानि थाखायनो सुहोबाय दा देवबारावसो बानायनोसैनो बानायथ'वाखै नार्भास जाबाय आं गस्ला सुहोबाय गस्लाखौनो मोनासै फुजानि थाखाय सुहोदोंमोन आरो ना मोनासै गैला दा मम' जानो फैदों मम' जानो दखानाव फैबाय जोङो दायो गस्ला ब्लाउस सुनो फैदोंमोन नालाय बेखौबो मोनासै ओमफ्राय दा मम'खौनो जानानै थांसै आरो ओमफ्राय बबेनि नोंसोरो साबखाथि मानि 1 नम्बर नंथु नोंसोरखौबो नुगोन आंनि चेनेलखौ सार्च खालामनानै नायबानो जाबाय दे Tuh mak kalau biasa apa aku menil. जाखांबाय आङो दायो ओमफ्राय बेखौ जाखांनानै न' फारसे थांबाय थानोसै बे सुपखौ लोंना लानोसै एसे Ang gabo sedikit. माबा गोसाखा एक प्लेट दिसन फुल प्लेट दिबि हा गोसोआ मोजां मोनासै Lo jatuh 20 toga mati bandit. आंनि खामानियानो जायासै दिनै जों दायो नै मम' जानानै बाहेरायाव ओंखारबाय दायो थांसै खामानियानो जाथ'आसै ना फैनायनि खामानिया ओमफ्राय जों दायो एसे सान्दुंखा आयु
गाखोनोसै थांफिननोसै आंनि फिसाजोनो मम' लादों मम' जानो बिहरदों ओंखायनो लाबाय आं मम'नो आङो दायो आब'नि फिसाजोनो मम' होलांनो नागिरदों माने मम' बिहरफादों नालाय बियो आइ मानो थाखुमायो एफा सुन्दरियानो मानो थाखुमायो इसिबां सुन्दरि मुन्दरियानो दे ओइ मोखांखौ नुवासै आं मानसिखौनो जारौ नंगौना नङामोनथाय एसे गोजाननिफ्राय मिनिहरलाय लोगोफोर आङो दायो जोंहानि बाइकखौ सालायनायनो नागिरदों आंनि हासबेन्डनिखौ मानोना बेबो आखाइ रुमायदों जाहैदों ओमफ्राय आंखौ सालायनायनो होदों आरो ओमफ्राय सालायनायनोसै लामायाबो बिराद बरियाखानो लांदां लामायाव आङो दायो गारिखौ सालायनायनोसै आरो जोंहानिखौ लोगोफ्रा नायलांबाय थादो बिदिबा खानायखौनोथ' मानो बांगालनि बायदि खाननानै होखो खानखोजोबनो दासो सिखारदों सना आयौ मा जादों जों दायो गामि मोनफैबाय लोगोफोर ओमफ्राय दिनैनि ब्लगखौ आं बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय